अल इन्डिया फुटबल टुर्नामेन्ट बे हाबाफारि आं गिबि समाव मेनेजारफोरखौ साबायखर बावदों बिथांमोना बड'फाखौ मान होनानै आरो बड'फाखौ मुलुगाव गोसारहोनो थाखाय बिथांमोना 29 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेबायदि मोनसे अल इन्डिया लेभेलनि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बिथांमोना होगासिनो दङ बिनि थाखाय आं गासै अर्गानाइजेसन फुटबला जोंनि थाखाय जनप्रिय मोनसे गेलेनाय बियो सारा आसाम नाङैनो दिनै फुटबल होननानै बुङोब्ला बयबो माने रंजाखाङो आरो दिनै फुटबलखौ जोंनि आसामाव खना खनला गामिफ्राव बयबो गेलेयो दा बेखौ जों नेशनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्ड इन्टारनेशनेलनि मोनसे स्टेन्डार्डसिम जोङो लांनांगौ आरो बिनि थाखाय बयबो नाजालायनांगौ फुटबल अर्गानाइजारफ्रा देग्लायनिफ्राय फार्स्ट जोंनि बिटिआर जि सरकार बे सरकाराबो फुटबलखौ लानानै नर्थ इस्टआव थानाय जेसेबां दा 6 इउनिट काउन्सिलफोर दङ बेखौ लानानै ISPL मोनसे गेलेनाय होखांबाय बे गेलेनायाबो माने नेशनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्डमोन गोबां बाख्नायजानाय मोनदों जेराव नेशनेल फुटबल फेडारेशननि चेयारमेनाबो फैनानै बिथाङा मोजां मोनफैदों जे बड'लेण्ड माने आरो बे जिहेतु लासै लासै जाहाथे मोजां मोनसे स्टेन्डार्डआव जों थांनो हायो बेखौ जों लुबैदों आरो जों बड'फाखौ जेरावबो जों मान होनांगोन सरकारि प्रग्रामानो जाथों बे सरकारि प्रग्रामानो जाथों जोंनि गासैबो प्रग्रामनि सिगां जों जाहाथे बड'फाखौ मान होनो हायो मानो होनबा बड'फानि थाखायसो जोंनि हारिया बुहुमाव दिनै मिथिजानाय मोनसे हारि जादों बे ओनसोलनि जुदि जौगाखांनाय जादोंबा बेनि गिबियाव बड'फा दं बेनिखायनो जोङो अरायबो बड'फाखौ जों गोसोखांनांगौ आरो बेनि थाखाय दिनै जे बे हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव मोनसे हाबाफारि बेनि हाबानि बागै सावरायलायबाय थादों स्पर्ट्सखौ लानानै बिटिआर जि सरकार बे सरकारा जोबोद सिरियास बेनिखायनो स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार जे डिपार्टमेन्ट अफ बिटिसि बे डिपार्टमेन्टनिफ्राय स्पर्ट्सखौ लानानै स्पेसियेलि कनसेन्ट्रेसन होदों आरो सम सफैदों बेफोर खेलायाबो दा बे आयदाफोरखौ जों वर्ल्ड काउन्सिलावल' नङा स्टेट लेभेलावबो सावरायबाय थादों माबोरै गेलेगिरिफोरखौ मदद खालामनो हायो बिथांमोनखौ थुलुंगा होनो हायो